गिबि सेन्टारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो नैथियाव हामबाय होनो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन साफ्रामखौबो प्रभु जिसुनि मुङै जै मासि आरो आं आसा खालामो नोंथांमोन साफ्रामबो आफा इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ होननानै साफ्रामखौ बरायो बे जिउनि थांखि इउटुब चेनेलावहाय मस्ट वेलकाम आरो आं आसा खालामो आफा इसोरा नोंथांमोनजों बे बोसोन बेफोर रावनि गेजेरजों रायलायो होननानै आरो नोंथांमोननो जेरैबायदि जिउनि आहारखौ नांगौ बे आफाया नोंथांमोननो अरायबो होफ्लायगोन। स' फै अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनैनि बे फुंबिलि समावहाय बे फुंबिलि मुगायावहाय दिनै इसोरनि बोसोनावहाय गोसो होनाया बेसेबां इम्परटेन्ट बेसेबां गोनांथि दिनै बेखौ जों ख्रिस्टियानफोरा मिथिनो नांगौ आरो बुंलायनोथ' आङो गोनांथि गैया दरखार गैया नाथाय अब्लाबो दिनै आङो बुङो मानोना गोबां समाव जोङो बेफोरखौ ओरैनो साज्रां लायो जोङो गिर्जाखौनो होन आर'जखौनो होन एबा बाइबेल फरायनायखौनो होन इसोरजों सोमोन्दो लाखिनायखौनो होन माबा मोनसे नियमफोर बायदिसो सानो माबा मोनसे ओरैनो जेखौ मानसिफोरा जेरैबायदि बानायदों बेफोरबायदिसो सानो नाथाय जोंनि ख्रिस्टियान जानाया जाहैबाय बेयो ख्रिस्ट'जों सोमोन्दोसो बे मोनसे धोरोम बेफोरबायदि नङा नाथाय ख्रिस्टियानिटिया जाहैबाय इसोरजों मोनसे सोमोन्दो लाखिनायसो इसोरजों जोङो सोमोन्दो थानाय नाथाय फ्राय दिनै जोङो ख्रिस्टियानफोरनि जिउ खुंनायखौ बिसोरनि लाइफ स्टाइलखौ नायोब्ला दिनै जोङो बेखौनो नुहुरो दि इसोरजों सोमोन्दो गैयिखौ बाइबेलजों सोमोन्दो गैयि आर'जजों सोमोन्दो गैयि गिर्जाजों सोमोन्दो गैयि नाय जोङो मैयानिफ्रायनो जोङो खोनासंगासिनो सोलोंगासिनो जोंहा थैनायनि उनावहाय माबायदि जागोन माबायदि सैनांगोन जुदि इसोरखौ मिथिनानैबो जुदि दिनै जोङो एंगारबाय थायोब्ला एक्सकिउस जुदि खालामोब्ला दिनै जोङो पापखौ मिथिनानैबो जुदि मावबाय थायोब्ला बुजिनानैबो जुदि बुजियै बायदि नोंथाङा जिउ खुङोब्ला बेनो जाहैबाय इसोरनि बोराबनायखौ नेबाय थानाय बायदिल' होननानै बुंदों जोङो बोसोरनि गेजेरजों मैया जोङो गोबां सोलोंदों आरो आं दिनै बेखौनो बुंनो नागिरदों दि इसोरा जाहैबाय बे नोरोखौ मानसिनि लागै मालाबाबो बानायाखैमोन आफा इसोरा बे अर्गेंखौ नोरखो रायजोखौ बियो मानसिनि थाखाय मालाबाबो खालामाखैमोन बानायाखैमोन नाथाय दिनै जों मानसियासो मिथिनानैबो बुजिनानैबो मावनाङिखौ मावनानै दिनै जों गावसो सायख'नानै लायो जों गावसो बिनि फारसे आवगायलाङो दिनै फैसा होनानैबाबो नोरोखौ रिजार्भ खालामनानै लादों फैसा होनानैबाबो दिनै नोरोगाव थांगासिनो सोरगो रायजोआथ' फ्रि जों साफ्रोमबो मिथिगौ नाथाय फैसा होनानैब्लाबो फैसा गारनानैब्लाबो दिनै नोरोगाव थांदों बे सिगारेट सोबनाया बे जौ लोंनाया ड्राग्स लानाया निसा जिनिस बाहायनायफोरा दिनै थाखा गारै दिनै गाज्रि हाबाफारिफोरखौ मावनानै दिनै नोरोखौहाय बुकिं खालामनानै लादों नाथाय इसोरनि रायजोआ दि फ्रि बासायजानाया दि फ्रि बेखौबा हले दिनै गोसोखौनो होआखै नाय आङो सोरनिबा लोंनाय सोबनायनि आङो एगेन्स्ट नङा नोंसोरनि लोंग्लुं फेग्लुंनि नोंसोरनि लाइफ स्टाइलनि आङो हेंथा नङा नाथाय इसोरनि बोसोना जेखौ बुंदों आं बेखौसो बुङो सोरबा खोनासङोबाबो खोनासङाबाबो सोरबा हामजायोब्लाबो हामजायाब्लाबो मानोना बुहुमाव जेसे गोबाव दिन दिनै गोथाङै थागोन इसोरनि हाबाफारिखौथ' मावखानांगोन बिनि महिमानि थाखाय जों जेखि मावा मानो माबा मोनसे बिजनेस खालामबाबो माबा मोनसे जब मावोब्लाबो माबा मोनसे हाबाफारि मावोब्लाबो जेखि मावा मानो नाथाय इसोरनि रायजोनि हाबाफारिखौ जोङो लोगोआव अरायबो लाफाबाय थानो नांखागौ स' आं बेखौनो जेब्लायबो आङो थुलुंगा होलाङो जेब्लायबो आङो इसोरनि बोसोनजों बानजायलाङो आरो आं बेखौनो थिरांथा लायोदि जेसे गोबाव दिन आं बे बुहुमाव थांनानै थागोन जोरनानै थागोन हाजासे आं आफा इसोरनि रायजोनि लागै बिनि महिमानि लागै आङो हाबाफारि मावलांबाय थागोन आङो बेखौनो इसोरनिसिमबो आङो आर'जाव गथायो खावलायो जाहाथे आफा इसोरा आंखौ गावनि इन्सट्रुमेन्ट बादि इउज खालामो गावनि हाबाफारियाव स' फै दिनै जोङो नायनि दिनै जोङो सोलोंनि दिनै जोङो इसोरनि बोसोनाव नायबा मोनोदि बे नोरोखौ सैताननि थाखायसो बानायदोंमोन होननानै नाथाय मानसिनि थाखाय बोरै जाहैखो मानसिया मानो थांनो गोनां जाखो अबभियासलि जोङो मिथिगौ नाथाय अब्लाबो इसोरनि बोसोननि थ्रुयै बाइबेलाव मा बुंदों आरो बाइबेला दि सैथो बेखौ जोङो नायनि
जेब्ला जोङो माथाइनि लिरनाय 25 अध्याय 41 पदआव नायो मेथ्यु चैप्टर 25 verse 41 आवहाय बेयावहाय बेबायदि बुंदों आरो बियो गावनि आगसिथिं थानायफोरखौ होनगोन नोंसोरो इसोरजों साव होजानायफोर आंनिफ्राय गोजान जा सैतान आरो बिनि आरफोरनि लागै थाम थिम खालामखानाय गोमोरोङि अराव थां। बेयावहाय जोङो बेखौनो मोननो हायो आरो बिनि गेजेरजों जोङो बेखौनो मिथिनो मोनो दि नोरकखौ सैताननि लागै बानायदोंमोन मानोना बेयावहाय बुंदों सैतान आरो बिनि आरफोरनि लागै थाम थिम खालामनाय गोमोरोङि अराव थां होननानै बुंदों जायफ्रा इसोरजों साव होजानायफोर जायफ्रा दिनै बुहुमाव थासेयाव ना इसोरनि बोसोनखौ लायिफोर एबा इसोरखौ फोथायिफोर इसोरखौ निन्दिग्राफोर मुगैग्राफोर बिसोरखौ बुंदों दि सैतान आरो बिनि आरफोरनि लागै थाम थिम खालामनाय गोमोरोङि अराव थां होननानै बुंदों होखारदों डेट मिन्स मानो दिनै होखारजाखो मानो दिनै थांनो थिनजाखो मानो दिनै हुरुन हरजाखो मानोना सैताननि बादि हाबा मावनायखाय सैताननि बादि आखल आखुजों जिउ खुंनायखाय सैताननि बादि आखल आखुजों जिउ खुंबाय माने सैताननि बादि हाबाफारि मावबाय माने गाज्रियावनो जिउ खुंबाय माने नोङो जाहैबाय सैताननि बिसा जाबाय या नोङो जाहैबाय सैताननि बिसा जाबाय। नोंथांमोना साननो हागौ दि इसोराथ' जोंखौ गावनि बिसाफोर होनदों नाथाय मानो दिनै बेयावहाय बिदि बुंदों होननानै नोंथांमोना साननो हागौ नाथाय बोसोनाव बेखौसो बुंदों जहननि लिरनाय 8 अध्याय 44 आव जन चैप्टर 8 verse 44 आवहाय बेयाव बेबायदि बुंदों नोंसोरो सैताननि बिसाफोर आरो नोंसोरो नोंसोरनि बिफानि गोसो बादि मावनो नागिरो सैताना जाजेननायनिफ्रायनो मानसि सिथारग्रा जेब्लायबो बियो नंगौआव थाया मानोना बिनियाव नंगौआ गैया बियो नंखाय बुङो नंखाय बुंनाया बिनि खुगायावनो खासै मानोना बियो नंखाय रायग्रा आरो नंखायनि बिफा। आसा खालामो नोंथांमोना क्लियार जाबाय होननानै मानो सैताननि बिसा होननानै बुंदों मानोना बोसोनाव बुंदों नोंसोरो सैताननि बिसाफोर आरो नोंसोरो नोंसोरनि बिफानि गोसो बादि मावनो नागिरो नों दिनै बेबायदिनो जिउ खुंदों बेबायदिनो आखलैनो नोङो थाबायगासिनो दङ एकदमबारे सामान्य साधारन बाथ्रा जानो हागौ खोनाबाबो खोनाफ्लेबाय थानाय बाथ्रा जानो हागौ लोंग्लुं फेग्लुंजों जिउ खुंनाय लोंग्लुं सोबग्लुंजों जिउ खुंनाय एकदमबारे खोनानायाव एकदमबारे कमन खोनानो हागौ नाथाय बोसोनाव बुंदों बिदिखौ सैताननि बिसा होननानै एकदमबारे साधारन जानो हागौ थगायनाय खोनानायावथ' फिसा मोनसे थगायनाय फिसा मोनसे रायखोमानाय फिसा मोनसे बुंनाय नाथाय बोसोनाव बेखौसो बुंदों बे मानसिया सैताननि बिसा होननानै बुंदों मानोना सैताना नंगौआव मालाबाबो थाया होननानै बुंदों नंखाय रायनाया बिनि खुगायावनोखा आरो बियो नंखाय रायग्रा आरो नंखायनि बियो बिफा होननानै बुंदों आरो दिनै नों नंखायखौ बुङोब्ला रायखोमायोब्ला बुंखोमायोब्ला होननानै बुंदों फिसा मोनसे बिसय जानो हागौ नाथाय बुंदों बोसोनाव नोङो सैताननि बिसा होननानै आरो नों दिनै सैताननि बिसा जाबायब्ला बिफाया जेराव थागोन बिसायाबो बेयाव सहैखागोन बिफाया जेराव थाहैगोन बिसायाबो बेयावनो थानांगोन नों दिनै सैताननि बिसा जाबाय नालाय बे नोरकखौथ' सैताननि थाखायसो थाम थिम खालामदोंमोन आरो सैताना बेयावनो थाखागोन थाहैखागोन लोगोसे नोंबो बेजों बेयाव थाहैनांगोन मानोना नोङो बे सैताननि बिसा बिफाया जेराव थाहैगोन नों बेयावनो थाहैसिगोन बेखौनो बुंदों बेनिखायनो होखारजानाया सैतान आरो बिनि आरफोरनि लागै थाम थिम खालामनाय बे गोमोरोङि अराव थां होननानै बुंनाया होखारनाया दिनै फिसा मोनसे नोङो खावोब्लाबो फिसा मोनसे नोङो थगायोब्लाबो फिसा मोनसे रायखोमायोब्लाबो नोंनि डेइलि लाइफआव डे टु डे लाइफआवहाय गोबां मानसियाथ' गोबां थगायो गोबां रायखोमायो आरो आथिखालथ' रायखोमानो एबा थगायनो थाखाय खुनु सोरनिबा माबायाव थांलायनांला न'आव थांलायनांला मबाइलजों मबाइलनो सोरखौबा थगायहरगोन उमुगाव गैया इयाव दङ होननानै बुंगोन गोबां नंखाय दिनै बुंलायलायो नाथाय सानदों ने मालाबा बे नोंनि फोथायनायनि फारसे नोंनि आत्मिक जिउआव बेसेबां गोहोम गोग्लैगासिनो सानफा एफा नोंदि नोंनि आत्मिक जिउखौ बुथारलांगासिनो दङ सानफा एफा नोङो नोरकनि फारसे आवगायलांगासिनो दङ नोंनि स्टार्टिंआ माबायदि जायो नोंनि जोनोम जानाया माबायदिमोन
बेजों खुनु खोथा गैया नाथाय नोंनि जोबहैनाया माबायदिजों जोबहैगोन बेसो फोथायनायजों जोबहैगोन ना पापाव थानायजों जोबहैगोन इसोरखौ गिनायजों जोबहैगोन ना इसोरखौ गियिजों जोबहैगोन माबादि दिनै नोंनि जोबनाया जाहैगोन बेखौसो नोङो सान बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारि अनजाग्रा ख्रिस्टियान इयुथ जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर बि सिरियास इसोरनि बोसोनाव इसोरखौ लानानै सिरियास जा इसोरनियाव थानानै मानोना जेब्ला जोङो नुजाहोजानायनि लिरनाय 21 अध्याय 8 पदआव नायोना बेयाव बेबायदि बुंदों नाथाय गिख'फोर फोथायिफोर आन्दाय होग्राफोर मानसि सिथारग्राफोर जिनाहारि खालामग्राफोर मोन्थोर रायग्राफोर मुर्ति खुलुमग्राफोर आरो सोलैग्राफोरनि जायगाया जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन बेनो नैथि थैनाया एकदम बारे क्लियार जि बिसयआवनोखि दिनै जोंनि गोबां लाइमोनफोरा गिया बेफोरखौ मावनो जि बिसयखौनोखि दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरा गिया बेफोर हाबाफारिफोरखौ मावनो थाखाय नाथाय बोसोनाव बुंदों बेबादि मानसिफोरा बे जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन होननानै बुंदों बे नैथि थैनायावहाय सहैगोन सानफ्रामबो गिर्जा थांगासिनो रबिबार खनफ्रोमबो लोगोआव दङ बाइबेल अरायबो नाथाय नों फरायदों ने गिर्जायावथ' थांदों खोनासंदों ने नोङो गोसोआव लादों ने नोङो मानिदों ने बोसोनखौ नाथाय डेइलि लाइफआवहाय बेखौनो नुनो मोनो थगायनाय नंखाय रायनाय फोथायि निन्दिग्रा जिनाहारि खालामग्रा खावग्रा लुथिग्रा थगाय थसि फैसा जाग्रा माबादि मोजां जायगायाव सहैगोन सानदों गोथाङै थानाय समाव नोङो गियाखै जानो हागौ नाथाय थैनानै थाङोबा नोंनि जिउआ मा जाहैगोन नोङो बेखौ साननानै गिहरदों ने मानो दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरा गिनो रोङा इसोरखौ मानो दिनै फोथायनो रोङा मानो दिनै अननो रोङा मानो दिनै मानिनो रोङा सानफ्रामबो हिक्खा होयो सानफ्रामबो फोरोङो सानफ्रामबो बोसोनखौ खोनायो सानफ्रामबो मिथियो बाइबेला गावजोंनो लोगोआव दङ नाथाय अब्लाबो मा सांग्रां नङा साबधान नङा हगारसारनानै लायो गावखौनो गाज्रि लोगोफोरजों लोगो जागोन ओरैबा ओरै थांगोन गाज्रि सेंग्राफोरजों सिख्लाफोरा थांगोन लोंग्लुं सोबग्लुं सिख्लाफोराबो आजिखालि गोबां लोंग्लुं सोबग्लुं सोरखौ सोर मा होनो दिनै नोंनि जिउखौ लानानै नोंहा दिनै मा थांखि दङ जोबनायाव नोंनि थांखिया मा बान्थाखौ नोङो मोनगोन बेबायदिजोंलाय आं जागायजेननायाव स्टार्टिंआव जेब्ला आङो बे चेनेलावहाय मेसेज होदोंमोन ना आङो बुंदोंमोन थांखिनि बागै जिउनि थांखिनि बिसय दिनै नों मा थांखिखौ होसोगासिनो दङ नोरोगाव सहैनायनि थांखिखौ अराव सैनांनायनि थांखिखौ होसोगासिनो नामा मोनसे फिसा थगायनायजों मोनसे फिसा रायखोमानायजों बेबादि पाप हाबा मावबाय थानायजों नोङो सैताननि बिसा जायो दे बेबादि पाप मावबाय थायोबा नोङो सैताननिसो बिसा दे दिनै गोसोआव ला नों हाजारखि जेसेखि गिर्जायावनो थाङा मानो जेसेखि नोङो प्रग्रामफोरावबो थाङा मानो नों जुदि नोंनि जिबनाव जेबो जुदि नोङो सोलायाबा इसोरजों लोगोआव थानानै जुदि जिउ खुंनाय नोंहा जुदि गैयाब्ला पापखौनो गले गले नोङो मावबाय थायोब्ला मिथिनानैबो बोसोनाव बुंदों सैताननि बिसा होननानै बेबायदिखौ बे सिरियास आंनि बुंनाय बाथ्रा नङा बियो जेब्ला एकजहरनि लिरनाय 3 अध्याय 8 पदआव नायगोन बेयाव बुंदों जायहा पाप मावबाय थायो बियो सैताननि मानोना सैताना जाजेननायनिफ्राय पाप खालामदों अब्ला दिनै थगायनाया पाप नङा नामा अब्ला दिनै रायखोमानाया पाप नङा नामा अब्ला दिनै जिनाहारिया पाप नङा नामा अब्ला दिनै खावखोमानाया पाप नङा नामा अब्ला दिनै लुथिनाया पाप नङा नामा नोंदि मावगासिनो आरो बेदि नोंखौ बानायगासिनो सैताननि बिसा नोरोग रायजोनि मानो गियाखै नों दिनै इसोरनि बोसोनाव बुंदों बेबायदि मानसिया नोरोगाव थांगोन जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन बिनि जायगाया नों मानो गियाखै दिनै अब्ला You are a Christian नों सासे ख्रिस्टियान सोद्रोमा ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला
आरो जों मैयाबो बेखौ नायदोंमोन बेखौ मोननो हादोंमोन जेब्ला जोङो इब्रायारिनि लिरनाय 10 अध्याय 26 आरो 27 पदआव नायो इसोरनि नंगौखौ मिथिनानैबो जोङो गोसो जानानै पाप मावबाय थायोब्ला जोंहा पापनिफ्राय बासायजानायनि गुबुन बुलि गैबावलिया नाथाय जायफ्रा इसोरनि जेङा गसङो बिसोरो गिथावथाव फैगौ बिसार आरो अरजों खामजानायखौल' नेबाय थानाय जागोन बेबादि मावनायजों बेबादि जिउ खुंनायजों गोसोआव ला बेखौसो नोङो नेगासिनो दङ जमनानै दङ नोङो नोरगआव थांनायखौसो नोङो लामा नायगासिनो दङ बासाय जानायखौ नोङो नेयाखै मानोना जाया बासाय जानायखौ लामा नायो नेनानै थायो बियो थाम थिम जानानै थायो रेडि जानानै थायो फोरबोआ जेखि समाव फैया मानो बेजों लोगोआव थांफानो थाखाय नाथाय नोंसोरो बेबायदि मावनायजों नोंसोरो बेखौनो दिन्थिगासिनो नोंसोरो थाम थिम नङा सोरगोआव थांनो थाखाय नोंसोर नोरगनि थाखायसो थाम थिम बेनिखायनो नोंसोरनि जिउ खुंनायाव जेबो डिसिप्लिन गैया जेबो स्टेन्डार्ड गैया जेबो इसोरनि बोसोनजों बुंफबनाय गैया गावखौनो इसोरनि बोसोनजों सुफुंनाय गैया इसोरनि जिउजों दैदेनजानाय गैया बे नोंखौ फोरमान होगासिनो नोंदि नोरगआव थांगासिनो आरो बे बिसयखौ नों गावबो मिथिगोन मोजाङैनो मिथिगोन मानोना सासे मानसिखौ जुदि बुङोब्ला सोङोब्ला थैनायनि उनाव बहा थांगोन खायफा बुंगोन नोरगआवसो थांखागोन आंथ' मानोना बे मिथिगौ गावनि लाइफआवहाय गाव मा मावगासिनो मा जिउ खुंगासिनो आरो दिनै नों जुदि बे बिसयखौ बे बोसोरनि गेजेरजों मोनदांदोंबा मिथिदोंब्ला सांग्रां जादो आरो साबधान जादो बेफोरनिफ्राय गोजान जादो मानोना बे नोंखौ बासाय जानायखौ होनाय नंलिया So may God bless you फैगासिनो थानाय समाव आरोबाव जोङो बेबायदिनो इसोरनि बोसोनजों लोगो मोनलायबावगोन आरो जों सोलोंबावगोन आरोबाव जोङो सांग्रां थाम थिम जानानै थागोन आमेन